दा जों जेरैखि जाया रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि माने लामाखौ जों नागिरबाय थानांगोन। डाइरेक्ट नों सानसे साननैयाव हायाब्लाबो जों बेखौ माने उदां खालामथारनांगोन आरो जेरैब्लाबो लासैब्लाबो। खिन्थु मेन खोथाया बेनो दे मुस्लिमफोरखौ बारा चान्स होनाङा। बर'नि अनगायै दस्रा जातिफोरखौ इसेबांखिनि केयार खालामनानै लाब गैया। नोंथांमोना मिन्थिगौना आजिखालि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरखौबो बायो पलिटिक्स लाइनाव। जेरै आं नोंथांमोननो बुंनानै होगोन एग्जाम्पल हिसाबै आंखौनो दाखालि बहाय बायनो नागिरदोंमोन। माने डिल सेल जाखाजोब्बायमोन। बेसेबांखिनि डिल फैसा होदोंमोन नोंथांमोना मिथिगौना? पागला जालांगोन बिसोरो बेसेबांखिनि फैसा होदोंमोन आंनो। लोगोसे जोंनि लांहिन एरियानिनो लांहिन टु मानिपुर बे लामायाबो एसेबांखिनि गाज्रि जाना दं। बेखौ जेल थाकुते थाकुते बर'लेण्ड হৈ যাব। আজীবন জেল থাকুতে থাকুতে বড়লেণ্ড হৈ যাব। जेना लोगोफोर फैफिनलायबाय गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों। दिनै जों रायज्लायगोन जोंनि इलेक्सन जोबखांनायनि उनाव माबायदि सोलिगासिनो आरो दा माबायदि सोलिलांनांगौ बेफोरनि सायाव जों फंनैसो खोथा रायज्लायगोन। लोगोफोर भिडिअनि गेजेरावनो नोंथांमोन बुंनानै नोंथांमोना जुदि दासिमहालागै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। 8000 साबस्क्राइबार जाबाय 8टा भिडिअजों आरो बे भिडिअजों 9000 थांबाथाय मोजां जासिगौ। बेनि गेजेरावनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर माने गेम फार्स्टआवनो नोंथांमोन बुंनानै होनि माने गोबां मानसिफोरानो दासिमहालागै नर्मेल लाइफआव फैनो हायाखै। इलेक्शननि आगोलाव जिबायदि माने गरम जाना दंमोन दा थासारिया दाबो माने इलेक्शन जोबनानै रिजाल्ट मोनखांनानैबो गरमानो दं आरो। इलेक्शनाबोथ' जिबायदि गरमाव थांबाय नोंथांमोनाथ' नुखादोंआनो। बेनि आगोलाव माबायदि सोलिबोगासिनोमोन थासारिया जोबोर गरममोन इलेक्शननि आगोलाव नोंथांमोनाथ' नुखादोंआनो। माने गोबां बिदिनो भिडिअ बांसिन फैदों आरो ससियेल मिडियानि गेजेराव। आजिखालि सोरबा मिन्थिगौना आजिखालि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरखौबो बायो पलिटिक्स लाइनाव। माबायदि आं नोंथांमोन बुंनानै गोबां मानसिफ्रानो बायजादों। बेनि गेजेरावनो गोबां मानसिफ्रानो बायजायाखै। जेरै आं नोंथांमोननो बुंनानै होगोन एग्जाम्पल हिसाबै आंखौनो दाखालि बहाय बायनो नागिरदोंमोन। माने डिल सेल जाखाजोब्बायमोन। बेसेबांखिनि डिल फैसा होदोंमोन नोंथांमोना मिथिगौना? पागला जालांगोन बिसोरो बेसेबांखिनि फैसा होदोंमोन आंनो। बेनिफ्राय आं नोंथांमोननो बुंनानै आं जेबो भिडिअ बानायदिया। मानो होनना बुंबाथाय आङो अडियन्सफोरखौबो मिथिखायो आंनि अडियन्सआ माने बारा पलिटिक्स लाइनाव गैया। माने इन्टारेस्ट गैया आरो जायबा दंनाया थेवब्लाबो माने आंनि भिडिअनि सायाव माने पलिटिक्स लाइननि इन्टारेस्ट गैया। आंखौ माने बिदि आरो बुंजानोबो बायो बबेबा मोनसे लाइननि सायाव। माने वान साइड जानानै खोथा बुंजानो बाखायो आरो। नोंथांमोननो बुंनानै होनि आङो माने गोबां बिदिनो डिल जाखाबायमोन। खालि आं भिडिअ बानायनानै आंनि चेनेलाव आपल'डल' होनांगौमोन। बबे मोनसे पार्टिनि माने फ्राय बे फैदोंमोन माने भिडिअ बानायनांगौ होननानै फैदोंमोन। बबे सोर मिनिस्टारा हरदोंमोन बेखौ माने आं नोंथांमोननो बुंनानै होथ'ला। मानो होनना बुङोबाथाय गोबां कन्ट्रभारसि जागोन। बेल' नङा आगोल बै खेबसेनि इलेक्सनावबो आंखौ माने लिंहरदोंमोन खिन्थु आं बै खेबसेयावबो थांदिया। एबार खेबसेयावबो माने गावसोरनि सायाव मोजां मोजां खोथा बुंनानै भिडिअ बानायनो होदोंमोन। एबारबो आं बानायदिया। मानो होनना बुंबाथाय आङो गोबां गिनाय मोनो। आं माबायदि बेफोरबायदिखौ माने पलिटिक्स लाइननि होनबाथाय आं एसे गिनाय मोनो। बेनिखायनो आङो बानायासै आरो गोबां बखिबो जानांगोन। आरो वान साइड जानानै जुदि खोथा बुङोब्लाथाय नोंखौ मिन्थिखायो नों सोरनि साइडआव जानानै खोथा बुंगासिनो। दाखालि बावै आं BTC इलेक्सन सायाव मोनसे भिडिअ होदोंमोन ना बेनि आगोलावनो बुंदोंमोन आंखौ भिडिअ बानाय। खिन्थु आङो सानबाय आं भिडिअ बानायनांगोन इलेक्सननि सायावनो बानायगोन थेवबो माने निउट्रेल हिसाबै बानायगोन होननानै बेखौ दाखालिनि भिडिअखौ जाय नोंथांमोना नायदों मिथिखादों। आं रावनिबो साइड जानानै आं खोथा बुङाखै। माने आं गोसो जानानै आं गावनो बानायबाय आरो आं इलेक्सन सायावबो भिडिअ बानायनो हामारगोन आं हानाया। थेवब्लाबो आं बायजानाय भिडिअखौ आं बानाया होननानै दाखालि बावै बानायदिया आरो। नङाबाथ' आंखौ बे बारावल' नङा बै आगोल खेबसेनियावबो बायनो नागिरदोंमोन। माने आं थेवब्लाबो बायजादिया। खिन्थु गोबां मानसिफ्रानो बायजानानै दं दे। माने आं बयबो नङा आरो सासे सानैयाथ' बायजाखागोननो। आरो अलरेडि नोंथांमोना मिथिखायो सोरजों बायजादों सोरजों बायजादों बेखौ मिथिखायो आरो। थेवब्लाबो माने बयखौबो बुङाखै आं। गोबाङानो दं माने बिदि सोरनिबा साइडआव भिडिअ बानायदोंब्लाबो माने बेजों बायजानाय नङा। खिन्थु सोरबा डाइरेक्ट बायजाखादों आरो बे खोथाखौ आं डाइरेक्ट बुंनो हाखायो। थेवब्लाबो आं नाम लानानै बुंला रावखौबो। दा जोङो टपिकखौ एसे सोलायदोनोसै। माने आगोलावबो मोनसे पार्टिया माने सरकार दानानै थांखांबायानो आरो दा गोदान मोनसे सरकार दानो नागिरदों। माने बेनि गेजेरावनो बुंगोन आङो जोंनि जायबा डेआर नाब्ला सार
नोंथांमोनाथ' सिनायखायोआनो आरो सिनाया होननो थांब्लाथाय बेयो बुहुत भुल जागोन आरो बयबो सिनायखायो जायफोरबा बर' उन्दैयानो जा गेदेरानो जा देरनाब्ला सारखौ बयबो सिनायखायो सिनायहानि खोथायानो गैया माने बेनि गेजेरावनो बुंनो सानदों आङो सरकार मोनसेयाथ' दाना थांखांबायानो आरो दा मोनसे गोदान दाबावगोन बेनि आगोलावनो दंखाबावोमोन नाथाय जायबा देरनाब्ला सारखौ माने दासिमहालागै जेलनिफ्राय जों बरननो हायाखै माने नोङो जुदि सरकार दानानै जुदि गावनि गोसो मथे जाब्लाथ' बेखौ मालाबानो बरननो हायोमोन जेलनिफ्राय नाथाय सरकार दादोंब्लाबो एसेबांखिनि एजि नङा बेयाव रुल रेगुलेसन दं जायबा मासियाव जिरायो बेफोरसो गासैबो ए टु जेड खोथाफोरखौ मिन्थियो मानि थाखाय जेलनिफ्राय दिहुनना लाबोनो हायाखै जों माने एसेबांखिनि बोलो होनानैबो दा जोंनि सोरबा पाब्लिकफोरनि हिसाबैब्लाथ' माने नोङो सरकार दादों नोङो बेखौ बरननो हाथारो नोंनि पावाराव दं सरकारा नोंनि आखायाव दं दा नोङो बेखौ माने बरना लाबोनो हायो जेलनिफ्राय बिदि माने गोबां साननाय थायो आरो खिन्थु बिदि नङा डाइरेक्ट नोङो सोरबा सरकार दादोंब्लाबो नों डाइरेक्ट बेखौ नों रुल रेगुलेसननि हिसाबै थाङा लाफानो नोङो डाइरेक्ट नोङो पावाराव दं होननानै सोरबा मानसिखौ माने डाइरेक्ट नों बरना लाबोनो हानाय नङा जेलनिफ्राय गोबां बिदि साननो गोनां आरो नाथाय गोबां आगोलनिफ्राय नुबोदों नोंनि पावार थानानैबो नों मानो दिनैसिम बरनाखै बे मानसिखौ बिदि माने गोबां रायलायबोबाय थानाय नुनो मोनदों आरो दा जों जेरैखि जाया रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि माने लामाखौ जों नागिरबाय थानांगोन डाइरेक्ट नों सानसे साननैयाव हायाब्लाबो जों बेखौ माने उदां खालामथारनांगोन आरो जेरैब्लाबो लासैब्लाबो माने बेखौ नाजानायखौ मालाबाबो गारनो नाङा लोगोसे नोंथांमोननो बुंनानै बावनि दा सरकाराथ' गोदान जालायसिगोन आगोलावथ' बेनो दंखायोमोन माने 5 बोसोर गेप थानानै आरो फैफिनलायबाय आगोलाव जायफोरबा खामानिखौ नोंथांमोना दा आद्रा दोननानै फैदोंमोन माने 5 बोसोर आगोलाव बे खामानिखौ दा नोंथांमोना आरो मावलांफिननांगोन आगोलाव जि खामानि आद्रा दंमोन आरो गोदान खामानिबो मावलांनांगोन बेल' नङा जे जोङो दा गोदानसो फैफिनलायबाय जों दा आगोलनिखौ गारनो होननानै दा जि आद्रा थानानै फैदों दाखालि साननैसो आगोलाव बेखौबो मावनांगोन आरो आगोलाव जायफोरबा आद्रा दंमोन बेखौबो गासैखौबो माने मावजोबनांगोन आरो खिन्थु मेन खोथाया बेनो दे मुस्लिमफोरखौ बारा चान्स होनाङा बर'नि अनगायै दस्रा जातिफोरखौ इसेबांखिनि केयार खालामनानै लाब गैया बिसोर जोंखौ माने उल्था गाग्लोबनोसो बिसोरो नाजाबाय थागोन जों जुदि दानिफ्राय एसे चान्स होबाय थाबाथाय बिसोर माने लासैनो जोंखौ आरो गादबफिननायनि चान्सआवसो लागोन बिसोरो बे दस्रा जातिफोरनो होयोब्लाथाय आं बे खोथाखौ मानि थाखाय होनदों होननानै बुङोब्लाथाय जिबायदि जों ससियेल मिडियायाव बे साननैसोनि गेजेराव माने मुस्लिमफोरनि डिमान्डफोरखौ नुदोंना बेनि थाखायसो बुंदों आङो एसेबांखिनि बिसोरखौ चान्स होनाङा होननानै बहा दानिफ्रायनो एसटि बायदिसिना बिनाय नुबोगासिनो आरो बेल' नङा गोबां बायदिसिना बिसोर माने आरो पलिटिक्सआव गावसोरनि मानसिखौबो सोबावनो नागिरबावदों बेफोरखौ माने एसे नोजोर होनानै दोननांगोन आरो जोंनि बर'फ्रा दा जायबा गोदान सरकार दानो नागिरदों नालाय जायबा सरकार दायो बिसोरनावसो पावार थायो बेफोरनि बेनिफ्राय नोंथांमोननो बुंनानै जोंनि बर'फोर जेसेबांखिनि आसामानो जा माने आसामनि बाहेरानो जा बर'फोर दंना बेफोरनि जायगानि गेजेराव बर' जायगाया बबे मोनसे जायगाया डेभेलप होननानै बुंबाथाय आङो क'क्राझारखौ बुंगोन आङो आरो क'क्राझार माने मेन टाउनाल' डेभेलपबाबो माने क'क्राझारनि साइडआव थांबाथाय नोङो डेभेलप नुनाय नङा क'क्राझार खिन्थु मेन टाउनाव नोंथांमोना बुहुत डेभेलप नुगोन दे मानि थाखाय आं बेखौ होननानै बुंदोंबाथाय माने जोङो बावखुंग्रि बायदिसिना फेस्टिभेल बा क'क्राझाराव जों सम थाङो नालाय जों नुनो मोनो आरो बेसेबांखिनि डेभेलप जामारदों मोनसे टाउना क'क्राझार बायदि टाउना खिन्थु क'क्राझारनि गामिफोराव एसेबांखिनि डेभेलप गैया दा जोंनाव जेरै दं बिदिनो दं आरो खिन्थु माने बर'फोरनि गेजेराव बे टाउन मोनसेया बिराद डेभेलप माने टाउनखौ जोबोर डेभेलप खालामदों बेनि खाथि खाला माने टाउन खाथि खाला एरियाफोरखौ जोबोर डेभेलप खालामदों नाथाय माने गामि लाइनाव एसेबांखिनि डेभेलप गैया बेखौबो नुना फैदों माने जोंनि बायदिनो सिम्पोल आरो जों दा जेरै दंना थेवब्लाबो जोंनि लाङिनिखौबो बुंनानै होगोन आङो एसे दा खिन्थु आं दा दस्राखौ रायलायथ'दोनसै माने जोंनि लाङिनिबो रायलायनो गोनां गोबां दं आरो जायगानि डेभेलपनि सायाव आंनि साननाय बायदिब्ला बेनो माने टाउनफोराव जिबायदि मानसिफोर नुनाय जायगायाव डेभेलप बानायदोंना नुयै जायगायावबो बेफोरबायदिनो डेभेलप बानायनांगौ मानो होनना बुंबाथाय गोबां बिदिनो भिडिअफोर नुनो मोनो जों सोरनिबा माने न'निफ्राय ओंखारबोबानो माने हाब्रु दै बारनांगौ जायो माने लामायानो गैया बेसेबांबा गोजानथिंजाय माने बे गिदिंनानैसो बिसोरो फैनो गोनां जायो आरो मेन रड गाखोनोबाथाय बेफोर जायगाफोरखौबो नायनांगौ माने एसे खना खनलाफोरनियासो मेन मानो होनना बुंबाथाय खना खनलानिखौ जों रावबो नुनो थाङा जों टाउननिफोरखौसो नुनो थाङो बबेयाव मा जादों बबेयाव मा जायाखै खिन्थु खना खनलानिखौ माने रावबो नुनो थाङा बेफोर जायगायाव जोबोर खस्थ' जाना थायो बेफोर जायगाखौ एसे नायबिजिरनानै माने
मोजां खालामनांगौ लामा बा बायदिसिना माने डेभेलप खालामनांगौ बेफोरबायदियाव अब्लासो डेभेलप जागोन नों खालि टाउन होननायाव डेभेलप खालामनानै एसेबांखिनि माने मा लाब होननानै बुंनांसिगोन आङो जुदि गामि खना खनलानिफोरखौबो जुदि डेभेलप खालामफानो हायाब्लाथाय बेनि गेजेरावनो जोंनि लांहिन नङा जोंनि गामिनि लामाखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै आं स्क्रिनाव होनानै होगोन बे जोंनि गामिनि लामा दिनैसिम माने आबै आबौआ बेयाव फार्स्ट संसार जाफैदोंमोन नालाय फार्स्ट माने बेयाव गामियाव हाबफैदोंमोन खिन्थु दासिमहालागै जों देलायलांबाय जों गैयानोमोन आबै आबौ दिननिफ्रायनो बे लामाया माने पाक्का जायाखै बेखौ जोंनि गामिनि माने गिदिर गोलावफोरा माने आगोलनिफ्रायनो पाक्का लामानि थाखाय गोबां बिदिनो माने गोबां बायदिसिना जायगायाव थांबाय आरो मिनिस्टारफोरनाव थांबाय बा बबेबा अफिसफोराव थांबाय बा जोंनि गामियाव माने बिदि लामाफोरखौ मोजां खालामनो होननानै माने गोबां नांथाबबोगासिनो दंमोन खिन्थु दासिमहालागै जोंनि गामिनि लामायानो जायाखै मानो होनना बुङोबाथाय माने बेखौ माबोरै बानायनो हागोन गामिनि लामाखौ जुदि जों इसिबांखिनि नांथाबबाय अफिस बायदिसिना मिनिस्टारफोरनाव जेराव थांनांगौ जों थांबाय खिन्थु दासिमबो जायाखै जायबा जोंनिखौ सेलाबर एरिया होननानै बुङोना सेलाबर आनसलिकनि सिङाव गोलैयो जोंना गासैबो माने पाक्का गैया जेसेबांखिनि कार्बि खना खनलायाव दङ बिसोरना पाक्का दंजोबो जों माने न' सेरनिखौनो बुंनानै गोनां दाखालि बावै माने सासे गथ'आ स्कुलाव फैगासिनो दंमोन आरो फुङाव माने स्कुलाव थांनो थाखाय नाथाय गोलैनानै बियो माने लामा गाज्रिनि थाखाय गोलैनानै आखाइ लोरिनानै थांनो गोनां जादों मानि थाखाय लामाया गाज्रि इसेबांखिनि रिकुवेस्ट खालामो जोङो आगोलनिफ्रायनो दाल' नङा आगोलनिफ्रायनो माने रिकुवेस्ट खालाम मेंलांबाय दासिमबो जायाखै नोंथांमोननो आङो फुरा लामाखौ देखायनो हागोन इसेबांखिनि गाज्रि अबस्थायाव दं अखा हाबाथ' बिराद हाब्रु गोजा नोंथांमोना आंनि मालाबा भ्लगखौ नायबाथाय मिन्थिखागोन माबोरै आं भ्लगाव सम होबाय थायोना एसे आंनि मेन चेनेलाव माने भ्लग होयोना आङो बेयाव नोंथांमोना नुखादोंआनो जानांगौ लामाफोरा माने माबायदि जोंनि बे जायगायाव दा जाहैबा एसे एनै पावाराव दं माने एसेबांखिनि पावाराव गैयाब्लाबो जाहैबा एसे एनै पावाराव दं बेसोरसो माने जोंनि जायगायाव दा जों डेभेलप लाबोनो हागोन आरो दा जोंनि जायगायाव जेबो लामाखौनो जुदि बानायनो हायाखैब्लाथाय मा डेभेलप होननानै बुंगोन आं बेखौ जोंनि जायगायाव माने जेबो दा डेभेलपआनो गैया आरो दस्रा खना खनलाफोराव दंब्लाबो जोंनि बे साइडआव माने सेलाबर आनसलिक साइडआव जेबो डेभेलप गैया दासिमबो गैया आरो दासिमबो माने माला डेभेलप फैगोन बेखौ जेबो बुंनो हाया दाखालिनो बुंखादोंना नोंथांमोनखौ माने जोङो जेब्ला इलेक्सन जायो अब्ला मिनिस्टारफ्रा गामि हाबनानै नोंसोरखौ माने खबर लाफैगोन मा जादों मा जाया रायजोफ्रा खस्थ' मोनबाय होननो लागोन एकदम इलेक्सन समाव जोंनि थाखायनो रायजोफ्रा एसेबांखिनि खस्थ' मोननांबाय होननानै बुंगोन बिसोरो मिनिस्टारफ्रा खिन्थु जेब्ला माने इलेक्सन जोबनानै देरहालांगोन ना जेबो पात्ता होला बिसोरो माने जेबो नायफिनलाबो नोंखौ फैलाबो जेब्ला इलेक्सन आरो जाफिनगोन अब्ला बिसोर फैगोन दाखालि बावै आं नोंथांमोननो बुंनायनि बे साननैसोनि नङा आगोलाव जों एसे जेब्ला उन्दै दंमोन ना अब्ला माने जोंनि बे जायगायाव भटखौ बेसेबांखिनियाव बायदों मिथिबाय न'सेयाव 50 थाखा खालाय होनानै माने बायदोंमोन आगोलाव बबे मोनसे पार्टि आं बेखौथ' आं बुंनानै होला माने जों जेब्ला उन्दैमोन आरो 50 थाखा न'खरसेयाव बिनिफ्राय नों बे मिनिस्टारनो भट होनांगौ होननानै आगोलाव थांखांबाय बिदि खेबसे दा आङो बेखौनो बुंनो सानो जोंनि जायगानि जायबा नेक्स्ट इलेक्सनाव फैगोन ना अब्ला जोंनो माने बिदि 50 थाखाखौ नाङा जोंनो डाइरेक्ट जोंनि जायगायाव माने जोंनि गामि डेभेलप खालामनायखौसो नांगौ जोंनो फैसा थाइसेबो होनाङा डाइरेक्ट जोङो माने गामिनि लामाफोरखौ मोजां खालामना होबानो जाबाय आरो बेनोल' आंनि माने डिमान्डआ आरो आंनिल' नङा बेयो जोंनि माने पुरा एरियानिनो डिमान्ड मानो होनना बुंबाथाय एसेबांखिनि गाज्रि लामाजों जोङो माबा मोनसे बेफारखौनो खालामनो हायो ना माबा मोनसे खामानिखौनो मावनो हायो ना माबा मोनसे माने जोङो एसेबांखिनि हस्पिटालाव थांनोब्लाबो माने जों गारि मोनसे लांनो हाया गारिखौ अहायबा दोननानै माने बेरायलांनानै बेयावसो गाखोहैनांगौ जानानै कन्डिसनाव दं आरो बेनिखायनो बुंदों आङो माबा मोनसे जोंनि डिमान्डब्लाथाय जोंना खालि लामाया मोजां जाग्रोनांगौ जेब्ला जोंनि लामाया मोजां जागोन अब्लासो जों बेफार बायदिसिनाफोरखौबो मोजां खामानि माने फालांगि मावनो हागोन आरो जोंनि एरियानि गेजेराव आरो नों बुंखादोंआनो एसे आगोलाव माने दाखालि उन्दैसा गथ'फ्राबो दाखालि बावै गोलैनानै आखाइ लोरिनानै थांलायदों न'आव थांफिननो गोनां जादों स्कुलाव थांनो गोनाङा जेब्ला बेनि बोरैबा माने एगजामाव जाफ्लांनो गोनांबाथाय मा जागौमोन अब्ला बियो लाङिनि एरियायावथ' गोबां आगोलनिफ्रायनो जोङो माने भट होबोगासिनो नाथाय दासिमहालागै जेबो जोंनि गामिफ्राव माने डेभेलप गैया नालाय बेखौसो बुंदों आङो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुबाय बायदोंबाथाय एसे सानबानो जाबाय आरो मा होनांगौ जोंनि गामियाव
फार्स्टआवनो लोगोसे जोंनि लांहिन एरियानिनो लांहिन टु मानिपुर बे लामायाबो एसेबांखिनि गाज्रि जाना दं बेखौबो बानायनांगौ माने एसेबांखिनि सानसेयावनो हाजार जन बे लामाजों माने थांलाय फैलाय खालामो माने मानसियानो जोबनो थाङा बे लामायाथ' लांहिन टु मानिपुराथ' एसेबांखिनि गाज्रि जाना दं नोंथांमोनाथ' नुखादोंनो जायबा जोंनि लांहिन एरियानि मानसि माने बेखौ माने एसे बानायहोबाथाय मोजां जायोमोन आरो दा जोंथ' बुंनोल'सो हायो जोंनि आखायाव जेबो पावार गैया माने जों जेखौ नुदों एसेबांखिनि गाज्रिफोरखौ माने जों नुदों आरो एसेबांखिनि गाज्रि लामा जाना दं लांहिननिफ्राय मानिपुर थांनाय लामाया बेखौबो थाब बानायना होनांगौ आंनि सानोब्लाथाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला दे नोंथांमोना जुदि दासिमहालागै सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ बिदिनो लोगो मोनगोन बाय बाय